खुलुमबाय लोगोफोर दिनैहाय जोंहा अनलाजों दाउजों जागोन एक्चुअली नैबे जाबाय जोंनि आबैना बुरिया दाउ अनला जानो लुगैसोदोंनो ओमफ्राय नोंथांमोनाबो सोरबा सोरबा रिक्वेस्ट खालामनायजों लोगोसे आबैयाबो जानो लुगैनायजों लोगोसे जों दा अनलाजों दाउजों संनोसै अर सुनोसै आबैया औ आं मारै सुगोन नों नायबाय थाब्रा बुरै दै बनफोरा मायाव मायाव थांजोबखो माथो मैया थुख्रा थुख्रा दं ओइ थुख्राखौ होनांगोन खालि नोंनोल' इदि बाथाम थुख्राफ्रासो मोजां जोङो मोनजामानसै आरोना बुजिनो आं अनलाजों दाउ संनाय Orang dos lunch ना Chris उरा पीजी हुआ था है उसमें थे रोज जाना बोला बारे बड़ा रोज खाने रोज के पार इसलिए हम पार भी ना था कोरोना सीजन जोंहा अनलाजों दाउजोंखौ माबायदि सङो नोंथांमोना नायदो एबार बानलु गोसा जानो हागोन ना आबैयालाय हा जायो हारसिं जाया बानलु गोसा जानो हागोन ना होनदां हायो जायो बारा गोसाद्राय होनो नाङा ए दे बारा गोसाद्राय होआ बारा मोजाङैबो रोंजोबा ओंखायनो आबैनाव सोङै संनोसै आबै खारै होयोना होआ अनलायाव नङा बेदरजों संबा खारै होआ खोमाहाय ना होयो जायाहाय आं बिदि खारैखौ जाबाय खारै होआ ना खारै होआ जों संनायखौ जादो रा जों खारै होआ दै आबै जोंलाय थावनिसो संगोन दा साराय दुंबाय मोनसे फेसबुकआव भिडिअ नागिरनानै नाया नोंसोरो साराय दुंबाय होननानै जाव थाव होसिगोन दाखिनिजों दाखिनिखौ निगुरुफोरनिया 10 मिनिट नासै ना आं बिदि खालामनो लुगैयो मालाबा खालामगोन आं गंसे दानानै माने जोंबो रोङा इखो मादैसो बै मादै लुगैनायासो रोङो मादै लुगैनायासो दाना होफैदों जोंनो आं रोङाहाय रोंसिगोनदां आं दा खिन्थु दाबा आं मोजां रोंना नङा आरो मादै लुगैनायखौ होनबानोथ' मालाय मादै लुगैनाया दाना हरगोन माथो साराय दुंबाय बानलु गोरान थायनै हनै आबैखौ दिनै बानलु गोसा जाहोनानै नै दाउआ लकेल दाउ खिन्थु बेदर गोसोमसो नामाथाय मोदोमा खालारा गोसोम गोसोमसो दाउआबो आथिं गोसोम हा आथिं गोसोम ना होला माथो होफानोसै बिदि दाउखौ दोननांगौ दोननांगौ मोजां जोंहानाव दाउबो गैला जेबो गैला आसलथे बायनानैसो लायदों जोंहा खालि नोंनोल' संख्रिखौ एसे बुरजा होखानोसै अनला होगोन नालाय माग्राफोरासो खारै जायोहाय एसे बांसिन ना बेदरनिखौ जाया हा बेदरनिखौ जाया बेदरनिखौ जाया
हाग्राफोरा जायो बोरैबासो बानलु उनना लाङो आं आबै दै हा दादि आं संनाय अनलाजों दाउखौ मोनजासिगोन माथो बेयाव बानलुखौ होखानोसै दा एवनायावनो दोननाङा बिदियाव बानलु होबाय जिरा होबाय ओमफ्राय नै आथिं दाउआ मोदोम गोसोमनाया आथिङा जि गोसोम गोसोम उखुन्दै हाबदों लोगोफोर जोंना दा दाउआ नै फ्राम फ्रामबाय फाटाक फाटाक होनबाय एसे देरबाय थिग थिगनो दा दै होनो जाबाय बेयाव जों दै होनो मोदोमबायबो नै जाबाय नै मोजां एवबाय एवहाय दै होनोसै जों दा दैखौ बुरजा होनोसै अनला होगोन नालाय एसे नांबावगोन आरो दैखौ आइ दै एसे नांबावगोनदां जों दा नै सारायसे होनानै लाबाय जों मोजां गोदौ होनोसै बे गोदौगौमानि जों दा अनलाखौ देनोसै अनला देनोसै दै आबै आंथ' जथेस्थ' मोनहांलायनाय देबाय दा करिश्माखौ देहोबाय आङो देखाव करिश होलाय मानसिया अबेदि थाखोमाखो फाटाफाटि दे दाना करिश्मानि फाला आं मोनहोखाबाय 100% ओमफ्राय दा करिश्मानि देनायनि फाला बैथि जोंना अराबा आबै अरा जोंदोंना दे दे बारा देबाबो सोलिगोन दे माबा मा होनो जाखायो आं खावसे देबाय करिश्मा खावसे देबाय र' अरखौ नायनि नङा नों दांनाङा बोरैबा गोमोरगोन आं सुनि जाबाय दे हां करिश इलाय मोनबो बांद्राय मोनबो जानो सुखुनाय नङा खोमा ना खुरुनसै दाबो दे खुरुनदो बांद्रायगोन नामा अनलायालाय बांद्राया लाथा लाथाद्राय जाया होमबा बे जाया नों मा जाखो अ गोदौहां जादों दासो गोदौवाखै बे समाव आङो करिश्मानो दुन्दिया खाना लाना होफैनो आबै जिरायथ'दोनो बेयाव दै दादि खामानि मावख'गासिनो दे आं दुन्दिया फुनि बारियाव दुन्दिया बिफां दंमोनहाय फिथाइ सिथाइजोबबाय फांनैसो फुनि र' मा होनो एसे अनलायावहाय होबा मोदोमफ्रु मोदोमबायगोन खोमा नै गंगार मस्लाखौसो मोननांगौ खिन्थु गैलाना जोंहा दा गंगार मस्लाया थैजोबो अखा बाराखायनो नै जाबायहाय ओमफ्राय फुलायगोन खाबा मोनगोन मोदोमफ्रुनो दासो जादों उखुन्दैया एबार करिश्मानि फाला न' बेखौ खाना ला एसे दुन्दिया दाहाय माबा होनो हागोन आं एसे करिश्मा एसे अनलाजों दाउखौ करिश्माया गोथाव सङोना मोदोमफ्रु दुन्दिया खानाय आखाइया मोदोमजोबलायबाय बिलाइखौल' खादोना वाव दा जोंना अनलाया गोदौबाय नै जि मोजां गोदौबाय बानलुजों माजे बुरैया जानो हागोन हाय सैथिबो बुरैनो साइडआव सिनि दोनखानांगोन एसे आबैनो जि मोजां गोदौबाय नै गोजा नुलायबाय कालारखौ मानि थाखाय गोजा नुखो इखो बानलु गोमोन होनायखाय गोजा नुदों ओमफ्राय दा जोङो अनलाखौहाय दै होनानै एग्लुंना लाखानोसै गथा माबा ओरैनो होयोबा माने गथा जायो नालाय ओंखायनो दैजों मिक्स खालामना लानोसै आरो करिश्माया मिक्स खालामबाय दैजोंहाय अनलाखौ दसे उनाव होसिगोन बेयो कार्बि आंलं स्टाइल बयनाबो बेलेग मडेल आरो जानायफोरा जों बिदि जायो आरो लोगोफोर नायदो
दा जोंना अनलाया जि दसे गोबाव माने गोदौ होबाय जोङो नै दा जोंना बेयावहाय अनला होनो जाबाय जेखौ जों मिक्स खालामना लादोंमोन नालाय आबैया खदै गलायबाय नामा आबै खदै गबाय लुगैनाया नै इथिंजाय अनलाखौ जोङो मोजाङै दैजों मिक्स खालामना लाखादोंमोन ना बेखौहाय जों दा इयाव होनोसै सामब्राम माबाया थांफागोनहाय दा अनलाखौ होबाय नालाय जोङो नै जि मोजां गोबाव गोदौ होनोसै जों दा बेखौहाय बारा खोबहाबनोबो हाया नोंहा एरबाय थानांगोन नङाबा गोदोलानो गथा जायोनो उखुन्दैजों दासो समायदों मजा केने लागसे उखुन्दैखौ आसोरखौ जोङो दा एसे अरखौ खमायना हो अरखौ ए मा मोनजाबानो जागोन नोंना आमाय थुख्लार बिखा मासि गाज्रि नोंल' जानो मोना बिखाखौ दसे जब्बावनांगोन इयो नङाबा लाव लाव जागोन मोजां जब्बावदो जाबाय नै जोंना अनलाया कालारा दाउखौथ' जों मोनजासे एवखादोंमोन नालाय दा बेवहाय जों दुन्दिया होनो जाबाय करिश्मायाथ' रायज्लायनो रोङा बबिसो ओंखायनो आंसो भइसआ आंसो जागासिनो दं आरो मिथि नार्जारियासो दुन्दिया होनोसै नामा करिश दे होदो होमबा मोनजाथारनोसै ना आबै पटप पटप होनबाय नै दुन्दिया होबाय आरो बेयाव मोदोमफ्रु जि मोदोमखाबायहाय संख्रि साखिनायदो क्रिस मोजां नुबाय नै कालारखौ खोबहाबनानै दोनजाया आरो दसे दसेनो एरबाय थानांगौ नङाबा गोदोनो नागिरो जि गोबाव संबाय जों बेखौ जि मोजां संबाय आयै जानो लुगैथारबाय क्रिसमा दे थाब फोमोनदो मोनसिगोन र' मोनसिगोन करिश्माया संख्रिखौनो आन्दाज मोनलानो अनला ओंख्रि संग्रायानो आबै मा जाबावनांगौ दा आं नायना होनसै एसे ओंख्रियाथ' पाटाप पाटाप लाथाब लाथाब जाबायहाय गोथाव जाखावदों लाथा जाया खांसाय र' एसे साखिनायनि अनलाया गुदुंबा गिलायलाङोहां जाबाय एसे नांबावगौ गोथाव जाथारबाय दा करिश्मा गासिबो नांजोब्बाय ओमफ्राय दाउआ जों बेयावहाय हाइजें एसे सामब्राम गुफुर बानलु जिरा होनानै दाउखौथ' जि मोजां एवनानै फोमोनखाबाय नालाय ओमफ्राय दा लास्टावहाय दुन्दिया गारना होबाय नोंथांमोनाथ' नुखाबाय ओमफ्राय दा जोंना नै मोनबाय अनलाया मोनबाय आरो ओमफ्राय दा जों बेखौ जानोसै गुदुं गुदुं जानोसै आबैयाबो ओंखाम उखैथारबायनो नेनो हाला ओंखायनो दा जों बेखौ खांनोसै आरो स' फैदो लोगोफोर दा जों अनला आरो दाउखौ जानोसै माबायदि जायो जा ओंखामजों जाबा माबायदि टेस्ट मोनो नोंथांमोनाबो खिन्थानोसै होबाय आबै होबाय मोनबाय लोगोफोरजों दा जानोसै जोंहा न'आव एक्सुवेलि माबा ओंख्रि संखादोंमोन मा बियो सबाइ एवनाय ओमफ्राय बियो सजनाजों दालि ओमफ्राय इथिंजाय आबै अनलाजों दाउ हरदो आबैनो दाउआ आबै जानानै खिथानायदो दे माबायदि जादों दै मोदोम मोदोमखौ हो बेहाय बासिनो हानो ओंखाम सायाव हो जाबाय दे जाग्रोनायलाय माबायदि जादों आबै आंबो जानोसै माबायदि जागोनबाबो जायाबाबो जाबाय गोथाव जादों जायाखै दा जादो दे गोथाव जादों आबै मोदोमनायाथ' जि मोदोमदों गोथाव जादों गोथाव ना दे आंनोबो होदो होमबा माबायदि गोथाव जानाय थानोसै नोंसिनिखौबा माबायदि नों माबायदि मोन्दों बेखौल' फोरमायग्रोदो नोङो बुरि फिसौ संना होनायखौ जाबायना जानोसै जाबाय आं जाबाय जाबाय गोथाव मोनदों गोथाव मोन्दों ए दे सजनाजों नाखौ जाग्रोनाय नङा माबायदि जाद' करिस माबायदि गोथाव मोनदों ना मोना जाना रा आयौ थालिरजों सजनाया दालिजों सजनाया गोथाव जाथारदों माथो ना आबै दालिजों गोथाव जायो मोननैबो गोथाव ना गोथाव जादों थ' लोगोफोर जों जाग्रोनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन टाटा बाय बाय करिस